दिनैहाय सिउगुरिनि बिजनेसनि आन्दाराव दिनैहाय मथा-मथि 80तासो न'खर दिनैहाय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिजेपि दोलोआव जइन जादों। बिथांमोना स्टाडि खालामना मोनबाय जे बनगाव समस्तियाव थारमाने बिजेपिनि अनगायै गुबुन दोलोआ देरहानायनि खुनु माबा गैया, मिजिं गैया। बे हिसाबैनो साफ्रोमबो रायजोफोरा दिनैहाय बिजेपि दोलोआव बयबो लैहोर लैहोर फैनानै जइन जागासिनो दं आरो गोबां जायगायाव बानायनांगौ दं। मोनफ्रोमबो जायगायाव दिनैहाय लेंहरगासिनो दं आरो दहायबो जों गोबां बे सिउगुरि शक्ति केन्द्र हिसाबै जों मोनसे मिटिं खालामदों। बाव गासिबो जोंनि मददगिरिफ्रा फैनानै बाव मिटिंआव बाहागो लाफैदों। बेखौ नायनानै सिउगुरियाव बुंनो थाङोब्ला बिजेपिआ दिनैहाय 75% जाबाय होननानै जोङो खाथाङै बुंनो हायो। मानोना नोंथांनि देरहानायखौ बेसेबां रोखा होनना बुंनो हायो? देरहानायाथ' दिनैनि बेलायावथ' देरहानाया खाथां आरो रायजो राजाफ्रा जुदि मदद होयोब्लाथ' बे जेननायनि खोथा गैया। दा दिनैहाय आं नुनो मोनदों साफ्रोमबो मानगोनां जोंनि बनगाव ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बिजेपिआवनो भट होगोन होननानै खोथा होदों। बेखौ लानानै दिनैहाय गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्रा दिनैहाय हाबगासिनो दं बिजेपिआव। मानो होनब्ला देरहानाया खाथां। दिनैहाय दङ बिपिएफ दं, इउपिपिएल दं, मोननैबो पार्टिनिफ्राय। जोंनावथ' गुबुन दोलो गैखायानो, बे मोननै दोलोफोर दं, बेनिफ्राय हाबफैदों। आरो दाखालि सिमसार फैनायावबो आं मोजां आङो डिमान्ड खालामदों। जोंनि बनगाव मण्डल हिसाबै स्किल डेभेलपमेन्ट इन्सटिटिउटबो आं बिदों, नार्सिं कलेज बिदों आङो, डेभेलपमेन्ट ब्लक अफिस बिदों आङो, ओमफ्राय गोदोसोनानै थानाय दालां बेफोरखौ आं बिनाय जादों, इरिगेसन सिस्टेम बिनाय जादों। दा बेफोरखौ जुदि आं देरहायोबा हयथ' आसामनिफ्राय जोङो सिएम सारा बेखौ हरगोन होननानै खोथा बुंदों। रायजो राजाफोरनाव सोंदों, देरहागोन होननानै देरहागोन बुंदों बयबो रायजो राजाफ्रा। आरो बेखौ आसाम सरकारनाबा आं जा बिदों बेखौ आसाम सरकार नङाबा रावबो मावनानै होनो हाखाया। ओंखायनो रायजो राजाफोर बुंदों नांगौ नामा नोंसिनो, नांथारगौबा रायजो राजाखौ देरहाना हो, बिजेपिआव बोर हो, बेखौ बानायना होगोन होननानै बिथाङा खोथा होलांखाबाय। जिहेतु बेसेबां पार्सेन्ट भटखौ नोंथाङा मोनगोन? थारमाने ओरैनो जोंनावथ' बारा बुरजा भट गैया बनगाव समस्ति हिसाबै। दा गासै 52,976ल' दं, 52,000। ओमफ्राय बावथ' मा भट जानो, जेनेबा बांसिनानो भटआ 80% जायोब्लाबोथ' बेयाव नोङो बेसेबां भट जागोन, 44,000 बा 48,000 बिदिल'सो जागोन थिनख'ना। आरो दा कास्टिंआ आरो दाथ' नोङो खालि थिनख'नायाल' नङा, कंग्रेसआबो गेलेगोन बाव, आरो कंग्रेसबो गेलेगोन आरो इन्डिपेन्डेन्टबो गेलेगोन। बेखौ नायहरनानै जेनेब्ला जोंबो थिनख'नाया इलेक्सन जादोंमोन 2015आव बिजेपि, इउपिपिएल आरो बिपिएफ। अब्ला आङो 15,400 बेसेबाङावनो आं देरहादों। अब्ला देग्लायबो बेबायदिनो जागोन, भटआ एसे बारायनाय हिसाबै 16,500 भटआवनो देरहागोन। दा आंनाव भटआ, जोंनाथ' बिजेपिआ थगायनो मोना, बुथ कमिटिफोरनाव जा हिसाब दंजोबखायो। दिनैसिम जोंनाव 24,000 भटआ दंखायो बिजेपिआव। बेखौ माइनास 5,000 खालामबाबो आं 20,000 भटखौ मोनो। अब्ला देरहानाया खाथां, साननांगौ जेबो दरकार गैया, सिन्था खालामनांगौ दरकार गैया। माब्ला फोसावगोन बिजेपिआ? बिजेपिआ थारमाने आगोल खरब खुन्दाखौ होग्रोगोन, बिनि उनाव बिजाथिखौ 28 तारिखनि उनाव फोसावगोन। दा आंनि दाखालिनो जा मावनागिरि दिलीप सैखिया सारा घोषणा होलांखाबाय, फोसावलांखाबाय। बनगाव समस्तिनिफ्राय राजिब ब्रह्मखौनो केन्डिडेट होनाय जाबाय होननानै बुंखालांबाय। सिएम साराबो बुंबाय, खालि फर्मेलिल' ओंखारनांसिगोन। क'क्राझार जिल्ला हिसाबै बिजेपिआ बेसेबांसो मासिखौ देरहागोन? बेखौथ' आं गुबुन समस्तिफोरखौ आं बारा बुंनो हाया, खिन्थु लाइनाव दं दिनैहाय 6थासिम देरहानाय, 6थासिम देरहानायनि लाइनाव दं। जुदि मोजाङै नांथाबथारोबा देरहागोन 6थासिमा खाथां।